गाइस लाइनबो थांना होबाय आङो दासो आङो नैफोरखौ हाहांदोंमोन प्रसादफोरखौ लाइनानो थांना होबाय माला फैगोनथाय लाइनाबो नै केन्डेलजोंसो दङ जोंना एक्सट्रा लाइट बायना दोनाखै आरोना बेखायनो बिराद प्रब्लेम जायो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ नै दिनै लोखि फुजा आरोना बयबोथ' मिथिखायो दिनै लोखि फुजा होननानै हेपि लोखि फुजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जोंहा माने लोखि फुजा माने एसे बावनो नागिरदों आरोना न'आव होजोंहाय होयो आरोना मिस्टार लाहा ओंखायनो दा जों होनो नागिरदों आरो माने आङो इमान इदि नेमखौ रोङा आरोना बोरै बोरै होनांगौ दहाय आफानाव सोंना लाखांबाय आरो ओमफ्राय दा आफानाव सोंनाय मथेयैनो खालामसै आरो आङो ओरैनोथ' जोंना होजोंहाय आंनि न'आव माने ओरैनो खुलुमोमोन आरो जेनेबा आलारि बाथि सावनानै बेवहाय दा बुट प्रसाद होनो नागिरदों आरो प्रसाद होनानै जोङो खुलुमनो नागिरदों आरो गाइस नै गासिखौबो रेडि खालामगासिनो आंना बोराया हागासिनो आरोना माखासे रेडि जाजोब्बाय आपेल हादों दा नै सानाया दंबावो आरोना खावसेयाव लाग्रोदों बावनो थाखाय ओरैजायनि बेयाव जेबो गैया नै माइरङा ओमफ्राय बेयाव थुलुंसि आरो दुब्रि हाग्रा होबाय ओमफ्राय मा होनो बैयाव माइरं गरबा होबाय आरोना गाइस नै दा आङो बैयो जों बाथौखौ खुलुमग्रोना लानोसै आरो बाथौथ' गैया आङो शिब पार्बतीखौ खुलुमो नालाय बेखौ फार्स्टआव खुलुमना लानोसै ओमफ्राय मा लक्ष्मीखौ उनाव जोङो बैखौ खुलुमखांनायनि उनाव मा लक्ष्मीखौ खुलुमनोसै आरोना गाइस फुजा होखांबाय आरोना बरियानो खुलुमखांबाय गोसोखौबो ओरैबायदि सान्ति नांबाय आरोना खुलुमखांनानै जोंना माने मा लक्ष्मीनि फट'खौ गोदान लाबोआसै आंना बोराया माने जोंना सिगां दंखायोमोन नालाय बेखौनो माबाबाय आरोना पुरानाखौनो अकल बिनि मालाखौल' गोदान लाबोबाय बेखौ दा थिखोनोसै आं प्रसादखौ बे जाबाय नालाय गाइस नै सानाखौ आङो माबा खालामसै आरोना दहाय एक्सट्रासो होनाय जादों ओमफ्राय दा आं मिक्स खालामजोबनोसै आरो गासिखौबो बेखौ गथा गथा मिक्स खालामबाय आं बुरजाथार जाबाय माथो नै जि बुरजा जाखाबाय माथो सानाया गाइस माने जोंहानि मालिक माने जोंहानि मादैखौ बे गाहायनि मादैखौ लेंहरला आरो जोंहानाव जानो थाखाय जों हैना फैनोसै आरो गोजौआवबो न'खरसे दङ न'खरसे हिन्जावसाया माने सिख्लायाथ' थांबाय आरो दाख्लैनो थांदों 2 तारिखआव ओमफ्रायो बे गोजौनिखौबो लेंहरला आरो जों हैनानैनो फैनोसै आङो मादै मोननो होनो थाखाय आङो गासिखौबो जगार खालामग्रोना लानोसै नै गाइस आङो मादै मोननो हैनो रेडि खालामजोब्बाय नै इयावबो बेखौ खोबना लांसै आरो बरियानो गाइस नै गोजौआव हैना फैग्रोनोसै आरो आब' लानो आं आब' होननानै गाबज्रियो आरो बायद' होननानै हैना फैग्रोनोसै दिनै लाइट साउट जादों जेरावबो बुरि नङा स्रां जालायथारदों Oh, Andhera. Guys,
सानाखौ होना फैजोब्बाय गोजौआवबो गाहायावबो होना फैजोब्बाय ओमफ्राय दा जोंहा जानोसै आरो ना दासो लाइन फैखादों ओमफ्राय लाइन फैनाय लोगो लोगो आङो केमेराखौ अन खालामखाबाय आरो रिसिलायनो जाबाय जानोसै गासिखौबो हराख' सबटुबि दे सबटुबि साना जाबाथाय नैबे आंनि फेभरेटार मा होनोमोनथाय बेखौ मानसि गैयालै गामि नङाना मा मानखो नङा गथ' गथाय गैयाना जोंना गामियावबा जि दा फैसिगोन खोलो खोलो जों गोदो जाहैयोमोन ना गामियाव जोंबो जाहैयोमोन आरो दा गैया गामि बायदि नङालै बेयाव फैलाया खुसेरा गोदो आंनि बोराया माने पनिर संनो लाहार फाहार खालामगासिनो आरो दा बेखौनो आं नोंथांमोननो एसे खोन्थानोसै नै बियो पनिरखौ हाना लाबाय आरो ओमफ्राय नै मा जाखो गुद्रु गाद्रा बायलाजोब्बाय आयौ नै मस्लायाबो मा मस्लाथाय आं मिन्थियाखैनो गाइस नै बेयो काजु बादामनो नै बेयो मिक्सनो आरो बानलु हाइजें सामब्राम गुफुर बेयो ओमफ्राय नै बिलाहि ओमफ्राय नै बेयो संख्रि हालदै बानलु सिब्र'खौ होजोबगोन नामा होआ ओरैनोसो लाबोदों ओरैनो लाबोबावबायनो संग्रायाबो गाइस नै आं बेखौ हाना लाग्रोनोसै भाजि जानो थाखाय गाजर आलु सबाय बिमा इयो फ्रेश बिन नै गाइस हाखांबाय आरो ना ओमफ्राय बोरायनि ओंख्रि संनायखौ खोन्थानोसै आं एसे पनिरखौ एवफ्रामना लागासिनो आरोना बियो दै हरलायनांगौ कुकमेन नै गाइस पनिरखौ एवफ्रामना लाखांबाय बोराया ओमफ्राय नै आङो एवनोसै भाजिखौ मिक्स भाजि साराय जानना लाबाय नैबे पनिर एवनाय थावखौनो होगोन आरोना संनो थाव होना लाबाय मा होनदों बर'नि गाइखेर दाखा होनोब्रा बेखौनो रोङा नोङो पियास हरनोसै पनिरजों माजों ज' होनसै बेखौ गाइस नै मा मस्लाखौ मिक्स मस्लाखौ होनसै sini sampai nih bilai gosip ya bilahi gue juga kasih kayak silo bilai ya masih apa saja doku saja bilai ya dan bekarda oh kalar sense जाबाय नै गाइस सही पनीर मसाला को होनोसै बांद्रायबाय मिन्थियाबा आङो रागा जोंबायहाय मस्ला बारा थांनायनि अयनायसो अयनाय माने एसे माबा नांगौ ना नायनांगौ ना बेसे जाखाथाराखै आं मा मिन्थिगौ दे गोथाव मोदोम खोलायदोंमोन बेखौनो माला होगोन बेखौलाय हालदैखौ होगोन ना सब होजोब्बाय पनिरल' नांसिगौ माइलाय मा मस्ला दुन्दियाखौ एसे धनिया पाउडार लाइट होआबाबो जायो अपसनेल एबार माखौ होनसै नै थावा एक्सट्रा जाबाय ना माने के गाइस थाव एक्सट्रा जाजासिम माने बेखौ एवबाय थानांगौ आरो ओमफ्राय दा काजु बादामखौ हरसिगोन आरो ना नै मिन्थिलाय लाङा माबायदि बिराद एक्सपर्ट मानसि पहले इस्तेमाल करे फिर विश्वास करे गाइस नै जाबाय एवफ्रामना लानाया दा दयखौ हरनोसै आरोना दय गाइखेर दाखा बस आग्लायबाय इयो गाइस नै दा दै होनोसै आरो दै होबाय ओमफ्राय दा पनिरखौ हरसिगोन आरो एक्चुअली मानि थाखाय दैयाव दोनो दे बेखौ खोन्थालाय आंनो बुजायनानै बे मामा थारमाने एवबा थारमाने गोरा जायोना ख्रां ख्रां जायो थारमाने एसे
दैयाव दोनबा थारमाने गुरै जायो आरो ना एवबाबो साना राफोद जाबाय आरो ना एसे राफोद जायो ओमफ्राय बे सिंना गुरै जासिगोन आरो नङाबा थारमाने एवनायाव गोरा जायो आरो ना नायलायनोसै आमथा जाथारबाय माथो जोगोनार ओंख्रि बायदिसो नुबायलै माथो जोगोनार ओंख्रि बायदिसो नुदों खरगा एसे बेलेग नुदों आरो ना मोनबायानो मोननाया दुन्दियाखौ एसे होनोसै दुन्दिया होनोसै आंनि भाजियाबो मोनबाय आरोना बेखौबो खांनोसै मोनबाय नै गाइस जोंहा दिनै ओंखाम जाया आरो नै मालाबार मोनासैनो बाटार पाराथासो लाबोबाय आरो बोरायानो बाटार पाराथा बेखौनो जानोसै दिनै गाइस नै जोंना गासिबो रेडि जाजोब्बाय नै पनिरा बेयो मिक्स भाजि ओमफ्राय बेयो जाबाय पाराथा जोंहा दिनै बेखौसो जागोन आरो ना ओंखाम जाला गाइस जोंना जानो थाखाय रेडि जाबाय आरो ना पुरा नै दिहुनजोबना लाबाय ओमफ्राय दा जों जाबाय थानोसै नै गाइस गासिखौबो लाजोब्बाय आंनिया गोथाव जायोना मिस्टारनिया गोथाव जायो नायनोसै आंनिखौ मिस्टारनिखौनो जानायग्रोनोसै आं गाज्रि जादों जायाखै बिराद गोथाव मोनदोंलै